खुलुमबाय। दुलाराय बर' हारिमु आफादनि नैबे 22थि बोसोरसालिया जथुमा आरो बेयो जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनिनो बागानसिलियाव थानाय नैबे गाहाय मावख' बिनि लांगोनायावनो जादों। जों बेखौ गुबुनाव लानाय जायासै देग्लाय। आरो बियो मैयानिफ्राय जोंहा जिबायदि जों आसा खालामदोंमोन बेबायदियैनो गोबां जिल्लानि बिबानगिरि दख'रानि बिबानगिरि मावथिफोर बिथांमोना बाहागो लादों आरो जोंनि जा गिबि हाबाफारिमोन मैयायो बे मोजाङै जाना थांबाय आरो थान्दै मेल दङमोन जोंहा मोनाबिलियाव बेबो जानानै थांबाय। जा आद्रा दङ बियो दाहाय जागोन आरो जोंनि बे सेसना जाबाय टार्मिनेटिं सेसन। देग्लाय जोङो गोदान बडिजों दागोन आरो बेबो जोंनि जा थांखिफोर दङ बे थांखि बादियै मावलांगोन। जिल्लाफोराथ' जोंहा दुलाराय बर' हारिमु आफादहा मोन 28 जिल्ला दङ, 28टा जिल्ला दङ। बिनि मादाव मोननै जिल्लाया सफैनो हायाखै, 26टा जिल्ला सफैदों। लोगोसे जोंहा नेपाल आरो वेस्ट बेंगल, दिल्ली, बेनिफ्राय मेघालय, डिमापुर बेयावबो जोंनि इउनिट दङ। नाथाय बिथांमोनखौ जोङो लिंहरनाय जायासै। दिल्लीनिया फैदों, दिल्लीनि थान्दै जोंजों नुजाफैदों आरो बाहागो लादों। बेबायदिनो माने बांसिन अनजिमानि जिल्लाफ्रा दिनै जोंनि बे जथुम्मायाव बाहागो लादों। मोननैल' जिल्लाया बाहागो लानो हायाखै। जोङो थान्दै मेलनि गेजेरजों जिहेथु जोंहा दाहाय दंबावो थान्दै मेला, बेयाव जोङो माखासे थांखिफोरखौ लाबावगोन जे जोंनि बर'नि जा मोसानाय, दोरोङारि मोसानाय बेखौ फेहेरनाय, फोसाबनाय बा जोंनि उन जोलैफोरनि गेजेराव आंगोथि खालामनो थाखाय जों बेखौ हाबाफारि लानायनि सायाव जोङो सावरायगोन। सिगाङाव जों सावरायबाय बेनि बागै जे जोंनि जा दोरोङारि मोसानाय बेखौ जोंनि कलेज इउनिभारसिटिनि गेजेरजों जोङो फोरोंनायनि जिथु राहा बेखौ जोङो लाबाय। दासिम जोंहा इउनिभारसिटिनि सिङाव क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट कलेजाव बेखौ लाबाय थानाय जादों। आरो बिनि उनाव जोङो सरकारजों सावरायदों जे जोंनि बिटिसिनि मोनफ्रोमबो कलेज, हायार सेकेन्डारि, हाइ स्कुलफोराव जोंनि बर' मोसानाय दामनायखौ जाहाथे फोरोंनाय राहा लायो। मोनसे जेंना नुजाबाय जे जोंनि गेजेराव दासिमबो नांगौ बादि फोरोंगिरि जानो हानाय बेबायदि ओंखारथ'वाखै। जोंहा अस्ताद खम, जोंनि जा अस्तादफोर दङ सिनियर एन्ड जुनियर लानानै सा 46 बेखिनि अस्तादा थोआ। दायो जे नैबे क'क्राझार फाइन आर्टस कलेज बेयाव जाखिनिखौ जों सोदों बेखिनियानो दंथ'यो बेयाव। जेब्ला जोङो मोनफ्रोमबो कलेज, इउनिभारसिटि, कलेज हायार सेकेन्डारिफ्राव सोगोन जोंहा फोरोंगिरिनि आंखाल दङ। बेनिखायनो नैबेनिफ्राय जेब्ला ओंखारगोन जोङो बेखौ सोसननो हागोन बा मावफुंलांनो हागोन होननानै आसा खालामदों।